दिनैथ' जोबोद मोजां जाबाय जोंनि BBC बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बे दैदेननाय बिराद गिदिर क'क्राझार आरो चिरां आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय अल आसामनिफ्राय दिनै नुजाफैदों। बांसिनै क'क्राझार आरो चिराङा बेस खालामो बे एस'सिएशनखौ। फुराना 100 बोसोरनि बारलांनाय फुराना गिर्जाफोर बेवहाय जथुमो, बोसोरै जथुमो। आंखौबो दिनै हांख्राय हरनायखाय आङो बेयाव फैदों। फैनानै आङो जोबोद मोजां मोनदों जे जिउनि मोदोमनिथ' जोङो जाबाय थायो, मोदोमनि जोङो सानफ्रोमबो जायो, गानो जोमो, रंजायो, धोन दौलत दं, फुरथि खालामो। नाथाय ख्रिस्टानफोरनि जिनोखि मेन उद्देश्य, बे उद्देश्यआ जाहैबाय जिउनि थाखाय। जिउआव नोङो गोथाङै थायोब्ला मोदोमावबो मोनदेरनाय दङ। दा थैखांनायनि उनाव जोङो बेखौनो फोथायो, जायफ्रा इसोरनि थिननाय बायदि गाहामखौ मावगोन, गुबुननि थाखाय गाहाम मावगोन, बियो माने सोरगो रायजोआव बे थैनायनि उनाव थांनो मोनगोन। आरो सोरगो रायजोआ जोबनो गैयै जुगे जुग, बे सोरगो माने सोरगो रायजोआनो एभारलास्टिं लाइफ जायखौ होनो। नाथाय जायफ्रा बे संसाराव दुश्मननि खामानि मावगोन, गाज्रि मोननाय खामानि मावगोन, गावजों गाव थुनज्लायनाय खामानि मावगोन, पाप खामानि मावगोन, बेफोरबायदिया माने नोरगआव बियो थांनांगोन। आरो अबथिरा जोङो गोबां दिनै थैलांनायखौ दिनै जोङो मोननो हायो आरोखि। मानसिफोरखौ, गोबां मानसिफोरखौ अबथिरा लोंनाय जानायजों, गारि मटर एक्सिडेन्टजों, ड्राग्स जानायफोरजों, जेयो माने एन्टि ससियेल, गावनि थाखायबो खहा, बिमा बिफानि थाखाय खहा, आरो गासै समाजनि थाखाय खहा। दा बेफोरखौनो जाहाथे बयबो, इसोरा जिसु ख्रिस्ट'आ खालि ख्रिस्टानफोरनि थाखायल' नङा, बे बयबो जेसेबां संसाराव मानसिफोर दं, बिनि थाखाय, बे मानसिफोरनि थाखाय गोजोननायखौ हानो आरो जिउखौ बासायनो थाखाय फैदोंमोन। बेनिखायनो बयबो मोनथिथों होननानै बिदिनो जोङो प्रग्रामफोरखौ खुंबाय थायो। दा दिनै BBCआबो दिनै एनुवेल कनफारेन्स, दिनै बे जोबथा सान, दा हरावनो जोबसिगोन, बिदाय जासिगोन। दा जोबोद मोजां मोनदों। आलासिया जोंनि बेंगालरनिफ्राय रेभारेन्ड जहानान शेली, भाइस प्रेसिडेन्ट, बेरियान बेप्टिस्ट बाइबेल कलेज एन्ड सेमिनारि, बेंगालरनिफ्राय लाबोनाय जादों। बिथाङा जोबोद मोजां इसोरनि रावखौ होबाय। ESTआथ' जों ESTखा, जों बर', जों जेबो सोलायाखै। जोंनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, गासैबो एम्फौ फिसिनाय, गासैबो ट्राइबेल हिसाबै बर' जाथिया जेखौ नांगौ, बियो जोंनि थाखाय, जों बर' ख्रिस्टानफोरनि थाखाय फुलफिल्ड। जों ESTखा। बेयाव जोङो खोनादों जे सोरखौबा माखासे संगठनफोरा जे ख्रिस्टियानफोरा जाहाथे EST जानो मोना, ESTनिफ्राय माने दानजानांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबाय थादों आरो धरनाबो होनाय खोनादों आं। दा आङो बिथांमोनखौ खावलायदों जे जों गावजों गाव बर' जाथिजों बर' जाथि जोंखौ माने ट्राइबेलनिफ्राय दानगारनो होननानै बुङोब्ला बियो माने मोजां जानाय नङा। बेनिखायनो आङो खावलायदों, बियो भारतबर्षनि संबिधानाव जोङो मोनखानाय स्वीकृति, बे मोनखानाय स्वीकृतिया बे थाबाय थानांगौ आरो थागोन। आरो बेखौ निस्सय जोंनि मानगोनां जोंनि आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार, बेबो नायबिजिरगोन। लोगोसे जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सार, बिथांमोनाबो माने नायबिजिरगोन जाहाथे बे ख्रिस्टानफोरनि सायाव, जों बर'फोरनि सायाव जिनाखि EST दाननो नागिरनाय, बे EST दाननो नागिरनाय इस्युआ जाहाथे बांनायनिफ्राय बांद्राया। थाबैनो बेखौ जायफ्रा माने ESTखौ दाननो नागिरदों, जोंनिफ्राय जायफ्रा मेम'रेन्डाम होदों दाननो थाखाय, बिथांमोनखौ बुजायनानै थाबैनो जाहाथे बे चेप्टारखौ क्ल'ज खालामो। आं दिनै बे धोरोम सभानि गेजेरजों आङो बेखौनो खावलायहरनाय जाबाय।